गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बनगाव गामिनि फोजाखां खेराइसालि आफादा फैगौ 25 मार्चआव खेराइ फुजा खुंफुंनो थाखाय गामिनि गासै सोद्रोमाफोरजों सावरायनाय मेल लादों। बे मेलजोंनो लोब्बा लाखिनानै बर' थुनलाइ आफादनिफ्राय रांसार बान्था मोनगिरि बिपुति भुषण नार्जारी बिथांखौबो मेलाव बाहागो लाहोनायजों लोगोसे गामिनि जानानै बरायना लादों। धोरोमनि माखासे ओंथिफोरखौ गुवारै फोरमायना होनो एबा मिथिहोनो थाखाय बे मेलावनो सेमिनार हाबाफारिबो लाफानाय जादों। लोगोसेनो मिरु गुदि बाथौ आफादनि मावथिफोरजों लोगोसे जिल्ला बाथौ आफाद आरो माखासे समाजारि बिथिङाव हाबा मावग्रा धोरोमनि बादै मिथिग्रा बिथांमोनहाबो बेयाव बाहागो लाफैगोन होननानैबो मिथिहोदों। बे समाव जोंनि बनगाव फोजाखां खेराइसालि आफाद बे आफादा मोनसे गोनांथार आयदाखौ लानानै दिनै जोङो सावरायमेल लानाय जादों। दा सावरायमेल हिसाबै जोङो फैबाय थानाय जे फागुननि 25 तारिख इंराजिनि 10 तारिख मार्चनि 2022 बे अक्ट'आवहाय जोंहा मोनसे बनगाव गामियाव मोनसे खेराइसालि जागोन बा खेराइ फुजा जागोन। दा बे खेराइ फुजाखौ लानानै जोङो दिनैहाय मोनसे सावरायमेल लादों आरो बे सावरायमेलनि गेजेरजों जोङो गोबांथार एजेन्डाफोर आयदाफोरखौ लानानै जोङो सावरायदों। बे खेराइसालिया जाहाथे जोङो मोजांथारै जायो बा मोजांथारै जोङो बे खेराइखौ खुंफुंनो हायो बेनि बागैबो जोङो गोबांथार रायलायदों आरो बेनि गेजेरजों जों खेराइसालिखौ होनायनि गेजेरजों बा खेराइ फुजाखौ होनायनि गेजेरजों जोङो जे मोनसे जोंनि गुदि बाथौ धोरोमा बा जोंनि नैबे बनगाव गामियाव मोनसे गुदि बाथौ धोरोमा मोजांथारै बा धोरोमखौ मोजांथारै लांनो थाखाय बा धोरोमनि माखासे आयदाफोरखौ मिथिनो बा बुजिहोनो थाखाय बा माखासे धोरोमनि ओंथिफोरखौ जोङो बिजिरनानै होनो थाखाय जों बिनि थाखाय मोनसे सावरायमेल एबा सेमिनारबो जोङो दिनै बावहाय एजेन्डा लाफादों। जों बे सावरायमेलखौ जोंनि गुदि बाथौ आफादनि मिरुनिफ्राय जोङो आलासि बिथांमोनखौ लेंहरगोन। जोंहा बावहाय डिस्ट्रिक्टनि थागोन आरो माखासे समाजारि बिथिङाव खामानि मावग्रा जाय बिथांमोना धोरोमनि बागै मोनथियो बा जोंनि गुदि बाथौ धोरोमनि बागै जाय बिथांमोना गोरों बा ओंथि बा बाथ्राफोरखौ बिजिरनो गोरों जों बै बिथांमोनखौबो बावहाय आलासि महरै जोङो लाबोगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा दिनैहाय खोब मोजांथार जों हाबाफारि लाफादों। बे हाबाफारियानो जाहैबाय जोंहा थांनाय माखासे समफोरनिफ्रायनो जे बिथाङा जोंनि गामिनि हिसाबै जे जोंनि बनगाव 590 बनगाव गुदि फरायसालियाव जे गाहाय फोरोंगिरि हिसाबै बिबान मावबोदोंमोन। आथिखालाव बिथाङा रिटायार जाबाय। दा बिनि गेजेरजों बिथाङा फोरोंगिरि मावनायल'जों थायाखै, बिथाङा समाजारि बिथिङाव बा माखासे थुनलाइ बिथिङाव माखासे बिजाब लिरनायाव बिथाङा खोब गोनांथारै आखाइ होबोदों, लिरबोदों। दा बे हिसाबै बिथांखौ बिथांनि मावनायखौ नुनानै बर' थुनलाइ आफादा बा बर' साहित्य सभाया दिनैनि गेजेराव बिथांखौ मोनसे रांसार बान्था बे बान्थाखौ जोंनो आबौ बिबुति भुषण नार्जारीनो फोसावनानै होदों। दा बेखौ जोङो गामिनि हिसाबै जों फोजाखां खेराइसालि जे बनगावनि हिसाबै जों आबौखौ दिनै बरायनाय हाबाफारि लाफादों। दा जोङो बेखौनो खावलायनो सानो जाहाथे जोंनि गामियाव जे आबौआ मुं सोरजिबाय एबा बे बान्थाखौ मोननो हाबाय, इयुन समावबो जोंनि साफ्रोमबो लाइमोनफोरा जोंनि गामिनि साफ्रोमबो सुबुंफोरा जाहाथे मोजांथारै बेबायदि थुनलाइयाव आखाइ होनो हायो, समाजारि बिथिङाव खामानि मावलांनो हायो, जों बेखौ आसा खालामनानै दिनै बे हाबाफारिखौ लाफानाय जादों। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।